नैबे जोंना बाजैया आगर एरदों आरोना आरो बाजैखौ ट्रेनिं होग्रा सासे लाबोदों नै आखाइखौ नायब्रा आखाइखौ नाय गाइसमोन नोंसोर फाग्लासो जाखागोन आरोना माबायदि नाय आयौ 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 माने दांमानजोबखायो माने नाय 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 आखाइखौ नाय आखाइखौ नाय आयौ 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 बोरै जानांगौ जाखो बिदि आखाइजोंलाय आयौ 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 गैखालाबो लाजिखानांगौसो सासेयाथ' आयौ ट्रेनिं मास्टाराबो नै एबार मेट्रिक परिखा होदों आरो क्लास 10नि HSLC दा आगर ट्रेनिं मास्टारबो आरो बियो न'आवनो दायो मायो नों बिदि हायो नों बिदि हायो आंनि सिगाङाव नों सोनो हागौ नङासो जोब्बाय नाय आं लाजिखाबायलै बुरजा लाजियो आरो नोंखौ सोरथो लाजिनाङा होनदों दे दे बेखौनो हादों रंजा साबोन दाबाय मोनसे मोजां होलायबाय जागोन आरो एबार नायदो गाबाय गरखाया दे लागाव इन्टारसिटि एक्सप्रेस दे नायबाय था माबायदि सोयो बेयो नै जोब्बायबो नै आयौ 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 4-5 बोसोरनि आइदिया एक्सपिरियेन्स मेरा दस साल का बेखौ नाय ओमफ्राय तजुर्बा नै है मोनबेसे मेरे सोखो बेखौ नायलाय बेखौ नाय आंहा गोथैबा गोथैनि एक्सपिरियेन्स बियो नै जाग्लामा बिथिंबो गोथां सोनांगौ माबा बिदि कालार सोना होबाय आन्दाया नै जोब्बायबो नै गैया नै मोननै मोनथामखौनो दाबो हायाखै नै गोदाव सोराव आखायाबो हांगारजों सेस नांजोब्बाय हांगार थांगार माबा दफ्लाफोर गानग्रानो जानजियाव गानो ना आथिङाव गानोथाय जायखिया गानग्रानो आरो दफ्लाफ्रा गानलाबायोनो न'आव थास्लायस्लाय ओरैनो दाहोनायानो जेबो रोंथाराना बे ओंखायनो बे देलायनो रोंखागौ जेबो रोंखाया ओंखायनो एसे खामानियाव होदों आरो हाबाबो जाबाय नालाय आंजोंनो रावजोंबो जायाखै गाइस आंजोंसो जादों नोंलाय मालायनि हिनजाव जाखो दे खामानि गैया लादोलाय जोबलायबाय नै राउन्ड मोननै जोब्बाय दे 2 मिनिटावनो राउन्ड मोननै जोब्बाय काल्टां काल्टां बे सानै थाबाथाय थाब थाब जायो सोदेरनांगौआ बे सासेयानो साबानि खाफिखा माथो आं गिखाबाय खेला बिनि आगर सोनायखौ नै बे मोननैल' सोनो हायो बे जोब्बायानो फार्स्टआव बेखौ गारहरग्रोबाय आरो थिंख्लिनिफ्राय नायदो जोब्बायबो आयौ जोब्बायबो आयौ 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 सोबाय थायो नालाय सुखु जालांबाय आरो माखासे एरना होलांदोंहाय आबौ आयौ आयौ हानायनि भिडिअ खालामदोहाय रिसलखौ हादोंना हायाखै अंखुआलाय हादों ए दे बिराबो हादों होनदोंमोन दाबो जोबा एफा गोलाव लायो नामा भिडिअखौनो खामानि गैया रोङानो रोङा आरो बेखौबा दाख्लैसो सोलोंना दोनदों बेखौनो
सोलों बिनिफ्राय हाथारल' जाथारामोन सुखुयोमोन आङो ओरै सानैसो ओमफ्राय नों ओंखाम जाबोबाय बेयाव मा ओंख्रि जानाय मैथाजों नारजि सबायजों आलुजों बोरमा बेदर दे होमबा गासिबो दोनथ'लायनोसै ना साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो डिलेट खालामदो माबा डिलेट डिलिट खालामनो नामा